हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय आङो नोंथांमोननि सिगाङाव बर'निफ्राय साहित्य एकाडेमि बान्था मोनजेननायनिफ्राय दिनैसिम साबेसे एबा मा बिजाबनि थाखाय सोर मोनखो बेनि पुरा मोनसे कमप्लिट लिस्ट लाबोदों। जायखौ जोङो जोबोद गोनां बयबो साफ्रोमबो मोनथिनो थाखाय आरो बेजों लोगोसे जायफ्रा फैगौ आसाम टेट होनो गोनां दं बा आनादार एग्जामफोर होनो गोनां दङ नोंथांमोननि थाखायबो गोनांथार। मानोना जोङो नैबावहाय नोंथांमोनहा नुदोंमोन आं मोनसे लाबोदों 2023 आव जोङो मा आसाम टेट जालांदोंमोन जोंहा 6 शिड्युलनि थाखाय। बेयाव दङ जोंना कुइसन फैदोंमोन इउपि सेक्सनाव नैबे मोनसे नोंथांमोनहा नुदोंबाव बर'फोरनि गेजेराव साहित्य एकाडेमि बान्था मोनजेननाय थुनलाइगिरिया सोर होनदों, जेरै मंगलसिं हाज'वारिमोन बेनि आन्सारा। दा बेनि अनगायैबो फैगौ आसाम टेट जिहेथु जानो गोनां दं बेनि थाखायबो बियो फैनो हागौ एबा गोबां एग्जामफोराव जोंनो बर'निफ्राय सोंनो गोनांबा बिजाबफोरनिफ्राय लिटारेचार पार्टनिफ्राय लिरगिरिफोरनिफ्राय बेफोर गासैबो बिथिङाव साहित्य एकाडेमि मोननाय बे बिजाबफोरा लिरगिरिफोरा बांसिन सेलेक्ट जायो आरोखि, बिथांमोनखौ बांसिन कुइसन सोंगोन। बेखायनो इन जेनेरेल बयबो मिथिना लानो हानाय जागोन नैबावहाय सोर जाखो एबा मा बिजाबनि थाखाय मोनखो। लेटेस्ट जिहेथु जोंहा 2025निबो फोसावनानै होनाय जाबाय सोर बिथांमोनहा मोनखो नायदिनि। फैदोब्ला जों गोबाव खालामाजासे थांदिनि। बाहाय दङ जोंहा मा फार्स्टआव दं 2005 मायथाइयाव मंगलसिं हाज'वारि बिथांनो होजेनदों जिउनि मोगथां बिसम्बि आरो आर'ज बे खन्थाइ बिजाबनि थाखाय। सेकेन्ड 2006 आव मोनदों जोङो कातिन्द्र स्वर्गियारि सानमोखाङारि लामाजों सल'मा नभेलनि थाखाय। 2007 आव होदों जनिल कुमार ब्रह्मनि दुमफावनि फिथा सुंद' सल'नि बिजाब। 2008 आव बिद्यासागर नार्जारिनि बिरगोस्रिनि थुंग्रि नभेल सल'मानि थाखाय। बेनिफ्राय दङ 2009 आव मनरन्जन लाहारी बिथांनो दायनि सल'मानि थाखाय। 2010 आव अरबिन्द उजिरनो सोदोबनि सोलेर पएट्रि खन्थाइ बिजाबनि थाखाय। 2011 आव प्रेमानन्द मुसाहारि बिथांनि अखाफोरनि दैमा खन्थाइ बिजाबनि थाखाय। बेनिफ्राय दङ 2012 आव भुबनेश्वर मुसाहारि बिथांनि थाखाय बर' खन्थाइ बिजाब। 2013 आव अनिल बर'नो डेलफिननि अन्थाइ मोदाय आरो गुबुन खन्थाइ बिजाब। 2014 उर्खाव गोरा ब्रह्म बिथांनो उदांनिफ्राय गिदिंफिननानै खन्थाइ बिजाब। 2015 आव दङ जोंना मा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बायदि देंखो बायदि गाब खन्थाइ बिजाब। 16 आव दङ अनजालि नार्जारिनि एबा अनजु नार्जारि बिथाङानो आं माबोरै दं दासों, बे जाहैबाय खन्थाइ बिजाब। 2017 आव दङ रिता बर'नि थैसाम सल'मानि थाखाय। बेनिफ्राय आरोबाव दंबावो 2018 आव रितुराज बसुमतारिनि दोंसे लामा सर्ट स्ट'रि सुंद' सल' बिजाब। 2019 आव डक्टर फुकन चन्द्र बसुमतारि बिथांनि थाखाय आखाइ आथुमनिफ्राय खन्थाइ बिजाब। बेनिफ्राय दङ 2020 आव धरनिधर औवारि बिथांनि गोथेनाय लामायाव गोदान आगान सर्ट स्ट'रि बिजाबनि थाखाय। बेनिफ्राय दङ 2021 आव मोदाय गाहाय बिथांनि थाखाय, बे निकनेम जागोन बिथांना, खर' सायाव आरो हिमालय खन्थाइ बिजाबनि थाखाय। 2022 आव रश्मि चौधुरी बिथांनि थाखाय सानस्रिनि मदिरा खन्थाइ बिजाबनि थाखाय। बेनिफ्राय दङ आरोबाव 2023 नि थाखाय नन्देस्वर दैमारि बिथांनि थाखाय जिउ साफरनि दाखोन सेरनि सुंद' सल' बिजाब। 2024 आव अरन राजानि होनाय जादों सोरनि थाखाय सल'मा बिजाबनि थाखाय। आरो बेनिफ्राय लेटेस्ट 2025 बेनि थाखाय होनाय जाबाय नोंथांमोना नुदों बे दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मा बिजाब, बेनि नामा सहायसुलि ब्रह्म बिथांनि थाखाय। सहायसुलि ब्रह्म बिजाबनि नामा दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मा बिजाब 2025 नि थाखाय होनाय जादों बेखौ। आरो बेनिफ्राय मा बिथांनिया सल'मा बिजाब सहायसुलि ब्रह्म, बे बिथांनि लिरगिरि आरो बिथाङा। दानिया फैदो जों साबेसे मोनखो होनबा साननानै लादो। ओरैजाय 5 निफ्राय लानानै 1 2 3 4 5 साननानै लादो नोंथांमोना साबेसे जागोन। 25 20 20 जाहैबाय 2005 निफ्राय होनाय जानाय।
20 दा बेखौ गोसोआव लादो जोङो PDF नोंथांमोना लिंक मोनगोन डिसक्रिपसनाव डाउनलड खालामना लानो हानाय जागोन गुबुनफोरनोबो शेयार खालामनो हागोन होनबा जोंनि थाखाय बियो प्राउड मोनसे रंजानाय मानो होनबा जोंहा बर' रावाव मोनसे आगानसे स्टेप मोनदों जे थुनलाइनि बिथिङाव जोबोद गेदेर मान बान्था भारत सरकारनिफ्राय होनाय साहित्य एकाडेमि बान्था दा बेयाव जोङो युब पुरस्कारखौ होनाय जायाखै एबा गथ' थुनलाइनि थाखाय होनाय बा गथ'सा लाइमोनफोरनो होनाय साहित्य एकाडेमिखौ आं बेयाव मख'नाय जायाखै बे गिदिरफोरनि थाखाय होनाय साहित्य एकाडेमि एबा मेइन जिहेथु साहित्य एकाडेमि बेनोसै एसेनोसै गोजोन्थों।